गोसो जायोब्ला लिरगिरिया बाथ्राफोरखौ थोंजोङैबो बुंनो हायो। नाथाय लिरगिरिया एबा खन्थाइगिरिया बाथ्राफोरखौ थोंजोङै बुंनानै बांद्राय मोजां मोना। आंनि आखायाव दिनै जोबोद मोजां गांसे खन्थाइ बिजाब सौफैदों एबा अनथोब महरै हरजादों। बे खन्थाइ बिजाबनि मुङा जादों सोदोब मोनसे गोमानायनि उनाव। बे खन्थाइ बिजाबखौ सुजुदों आब' रश्मि चौधुरिया। आब'निसिम जोबोद जोबोद साबायखर थाबाय आंनो बे खन्थाइ बिजाबखौ अनथोब महरै हरनायनि थाखाय। बे बिजाबखौ आं फरायगासिनो थानायावनो दोंसे जोबोद मोजां एबा जोबोद खहाबनाय खन्थाइ आं मोनदों फरायनो। बे खन्थाइखौ आं फरायनायजों लोगोसे नोंथांमोननोबो आवरायथिनानै होनो थाखाय आखायाव लादों। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनगोन आरो खोनासंलांगोन होननानै। खन्थाइनि मुङा जादों जाहार। खोनासंलां। जाहार। सोदोबफोरजों थैजानो गिनाय बुब्लियाव गुसुथिया मावो थोर थोर। फुथिहां फुथियाहां मा रावजों होनो नोंनि नोजोरनि फिननाय? मा सोदोबजों फोरमायनो नोंनि अनथोबनि बेसेन? नों बिलिरनाय खानाय बिलाइ थाइफ्रोम आसिनि माहि बिखानि दुंब्रुद अननाय माजों सुख'नो? आं दा लाथिख' बासा बोहायै राहा गोथे मोनसे मुसुखा। नों जेब्ला आंनि खाथियाव थानानै गांखं फुवारना सायख्लुम होदोंमोन अब्ला आं मोनसे जिउमोन। सिमां नुनो रोंनाय मोगथांजों गेलेनो नाजानाय फेम्फोनानि गुथालजों लोहाबनाय दावबायारि। जेराव नों बिरबोनाय खानाय बिलाइ बोखार बोखार नोजोरजों नोजोरसे बोगथाबनानै लामानि संदान होदोंमोन फंसे फंनै बेसेनबां राव। नोंनि बै नोजोरजोंनो गलिलांदोंमोन लाफा थट थट थट। माब्लाबानो आवलिनानै थानाय गोरबोआ गोरोबलांदोंमोन गुमुर मोनै गुमुरनि मोन्दांथिजों। मोनथायफोरा मिथिया जासे आंगोनिफ्राय आंगोसिम हान्थिदोंमोन आरो मिथि मोनै मिथिंगायाव नोंनिनो जालांदोंमोन। गुथालनि फेम्फोनायाव बुहुमनि सावगारि बोहैथिनि उदांस्रियाव जिउ मोगथां खारथाय। गाथोन जाहार खमफिनाय गुसथिनि अनथोब थट थट निहिर देंखोनि खबाम आरो गोलाव लामा। सोदोबफोरजों थैजानो गिनाय बुब्लियाव गुसुथिया मावो थोर थोर। फुथिहां फुथियाहां मा रावजों होनो नोंनि नोजोरनि फिननाय? मा सोदोबजों फोरमायनो नोंनि अनथोबनि बेसेन? खन्थाइ एसेनोसै लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै। जोबोद मोजां बे बिजाबा सोदोब मोनसे गोमानायनि उनाव। नोंथांमोनाबो बे बिजाबखौ बायनानै फरायनो हागोन। भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।